जाबाय फै रायजोफोर जोङो नैबे केरेलायाव आन्दायहैनाय सासे बर' हिन्जाव बर' आइजो बेखौहाय जोङो लांनो फैबाय नैबे बेंगलरनि मेजेस्टिक रेलवे स्टेशनावहाय बिसिम लाबोफाबाय बे जोंनि बर' सेंग्राफ्रा दा जोङो सिंसिम हाबलांनो नागिरदों KSR बेंगलर स्टेशन बेखौ लाग्रोनो बेखौ खोनाबाय बेखौ लाना हर जोङो थांगासिनोलाय दे फैदो फै जोङो दा थाबायबोबाय सिङाव हाबबोबाय रेलवे स्टेशनावहाय इरागदाव आं बेनिफ्राय जिथुना भिडिअ खालामदों दे फै जोङो थाबायलांदिनि फै इराग एसे खरा थाब फै बियो आनिथानि जाफैदों दा मा जादों जों बुजिनो मोना मानसिया माने केरेलायावहाय स्टेशनावहाय आन्दायलानानै दंमोन होननानै जों खोनानो मोन्दों जाय मानसिया लाबोफादों बे बिथाङा खोन्थादों आरो जा जों बेनिफ्राय लानानै थांसिगोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय जों BBW आफादनिफ्राय फैनाय जादों बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननिफ्राय फै आरो फै ओरै फैबाय जोङो भैरबकुन्द दंथाय फै फै नागिरनि नायलालाय सिनायखागोन हो नुबानो भैरबकुन्द दंथाय ओरै फैलाय नायलाथ' बबेहाय दंथाय जोङो दासिमबो लोगो मोननाय जायाखै रायजोफोर नागिरगासिनो बे खन्द'आवनो दं होनदों रेस्ट दं नामा फैलाय खन्द'आव दं जाखो ओरैहाय र' कल खालामनांसिगोनलै ओरैहायनो दङ फै बेयाव दङ फै औ दे साबसे नोंसोरलाय बर'फ्रालाय दायो नै जों सानै ना सिख्लाफोर दङ बेनो ना मानसिया बेनो औ दे मोजां जादों दे लाबोफानाया जों भिडिअ लानाय जादों दे जारलालै बबेनि नोंलाय माने गफुर गफुर राङाफारा माथो कामरुप होनालाय बबेहाय थांनो मानोथो फैया नों केरेलायाव बेलेग मानसि लांना दोनहैदोंमोन जारलालै लांना दोनहैनायाव ओमफ्राय दोनबोआबो मायाबो दोनैयाबो मायाबो बे गोदाव सोराव ओंखामबो मोनजानो गर गैया सोरबा गर गैयि खालामना दोनना थायो आंखौ दोननाय जानांदों आङो ओमफ्राय गारि गाखो बैनिफ्राय फंबायमोननाव फंनैसो खोथा सोंनोसै आरो मारै मोनदों मारै मोनाखै बेखौ लानो माइकखौ खोनानायनि मोजाङै रायजोफोर बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय जोङो नैबे मादैखौ जोङो मोनफैबायानो नैबे फंबायमोनहानो लानानै फैदों आरो बिथांमोनहानो जोंनो इनफरमेसन हरदों केरेलानिफ्राय
दा केरेला बबे जायगायाव नोंथांमोनहा कच्चि कचियाव रेलवे स्टेशनाव ना ना इन्टार्नशिप खालामनो थांनायमोन आरो जोङो औ एसे माइकखौ खाथियाव लानांगोन जों दा हायफाफिननायाव बेखौ लानांगौ औ बे ट्रेनजों हायफाफिननाय टाइमाव जों ट्रेनाव नुबाय नालाय दख'ना गाननानै थानाय बिदि सोंबाय बेबायदिनो जों दा आन्दायना दंफैयो होनना मिथिनायखाय आं सासे लोगोनियाव फन खालामहरग्रोबाय आरो गामिनिनो बिदिनो आबसुफ्राव बियो बिदिनो नाम्बारखौ नामायना हरबाय आरो आंनो नोंसोरनि नाम्बारखौ बिदिनो आं कन्टेक्ट खालामबाय मोजां जादों दे फंबायमोनहा लाबोफानाया ओमफ्राय दा नोंथांमोनहा बाहायनो थाखाय ना माने जों इन्टार्नशिपनि थाखायसो थांनायमोन ओमफ्राय दा जोंनिया हस्टेला माबायावसो बिजयनगराव ओमफ्राय नोंना मा नाम रिजयस आसिक ना ओमफ्राय ओजों अबेनि नोंसोरो आसामाव उदालगुरि दे जोबोद गोजोनथाव दा जोङो माने दहाय नोंथांमोना जेरै डिटेल हरदों बे मणिपुरनि ठीक है इसके लिए आया है हम लोग ठीक है दा हस्टेलाव आंसो जोङो बिसोरबो एखे हस्टेलाव थायो जखा ना होमबा नोंसोर थांनाय आर्जेन्ट जागोन नामा एसे माने सानसे जाबायना इनकामारिबो गैया बिसोर बेरायहैखादोंमोन आरो बबेयाव केरेलायाव इन्टार्नशिप नार्सिं बाहायनो फरायगासिनो बिसोरो स्टुडेन्टफोर दे गोजोननाय थाबाय हा जिखुनु जाया जोङो लांनोसै ओमफ्राय न'आव दैथायहरनायनि जों प्लानिं खालामसै आरो दाथ' दहाय नोंथांमोनहा माबा होनदोंमोन नालाय कामरुपनि होनदोंमोन ना जों कामरुपाव बिराद माने खबर लाहरबाय गामियानो माथो ट्रेनाव बियो आरो मादैया खिन्थानाया बाय आदां खिन्थाबाय आंबो एसेबां मोजां मिथियासै आरो कनफिउस जाना थाबाय बेनो सोंनि एसे दे नोंना मा नाम रेजा हरलाय रमिला ओरै मोखां जा मा नाम रमिला ओमफ्राय नों बबेनि गोदो कामरुप जफानिफ्राय कुफुर खालामनाय जानाय ओमफ्राय दा बबे थायो उन्दैयाव लांनाय ओमफ्राय दा असे गामियाव असे गामिया गुफुर आमलायगुरि अके आमलायगुरिनिफ्राय आं उदालगुरि सादाव आलासि जानो थांदोंमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय उदालगुरि सारनिफ्राय हारसाफ्रा माबायाव गावसिनि उजिनाय होननानै गारियाव ट्रेनाव थिखोना लांदों आरो आंखौ थिखोना लांनाय दोनफैयासै बेसे गोबाव जाखो नों आङो माइ हानाय समाव लांजादों माइ हानाय समाव बे बोसोरावनो माइ हानाय समाव माइ हानाय समाव ओमफ्राय नों हाबा जाना जायाखै आंनाथ' हाबा जानाया हौवा थैखाबाय हाबा जादोंमोन थैना थांबाय हौवा गैला ओमफ्राय गथ' गथायफोर गैया फिसा सानै दंमोन लाखिखादों गावसानो ओमफ्राय मा नाम सासेखौ जोंहा बिनानै लाखिदों नामा गथ'फोरना मनिका हिनजावसा आरो ना मनिका ओमफ्राय सासेना आलायस्रि सानैबो हिनजावसा जेनेबा बेसेबांसो बैसो जागोन सासेना 6 बोसोर सासेना 7 हाबबाय 6-7 दे ओमफ्राय नोंनि जेनेबा बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर बिदा सानै बिदाया मा नाम अर्गा मा लिरो नोंसिना अर्गा गयारि ओमफ्राय बासिराम नोंसिनि बिफानि नामा आफाना उमाकान्त गामिया माबा गहपुर आमलायगुरि ना दे जाबाय दे जोङो नोंखौ लांनोसै मिथिबाय नैबे फंबायमोनहा नोंखौ दिनै दख'ना गाननायावसो सिनायनानै दिनै बर' होननानै लाबोफादों मिथिबाय बिसोरो नोंनि थाखाय लांनानै आंखौ गावसिनि आंनि ड्रेसखौ सेना लांजोब्बाय आरो बिसोरो दा नोंनि थाखाय बिराद मोजां खामानियाव दङ जाबाय दे नों दख'ना गाननायावसो दिनै बासायबाय मिथिबाय नङाबाथ' आनिथानि ओमफ्राय बे नोंखौ बेसिम लांग्रा केरेलासिम लाबोग्रा बे हारसाफोरनि नामफोरखौ नों मिथियो दा गावसिनि नामखौ खोन्थाजोबसै जों गामिनि पार्टिखौल' बुखांजोबनांगौ दे फार्स्ट गाखोबोनायावथ' ओंखाम गैया बै ओंखामाबो जि जेव आं थानो खाथियाव गारलाजोबथारो जाबाय दे दा जों नोंखौ लांसिगोन हो ओमफ्राय न'आव जोङो नोंखौ ट्रेननिफ्राय एंख्लाय बोनो नागिरबाय थायो ओमफ्राय मारै होनदोंमोनलाय मा नाम होनदोंमोनलाय नोंसिनि बिदाना
Orga Guyari. Orga Guyari सासेना सासेना बासिराम गयारि उफादैसा बिखुनजोनि उफादै रायजोफोर गहपुरनि आमलाइगुरि गामिनि नैबे सासे आइजोआ आनिथानि जानानै केरेलायाव थाहैदोंमोन दा बिथाङा गावनि नेटिभखौ खोन्थानानै लाबाय गहपुर आमलाइगुरिनि होनदों बिदाया अर्गा गयारि सासे ओमफ्राय बासिर नङा बिदाफोरनिया बिदाना औवा बासिराम ओमफ्राय अर्गा बासिराम गयारि आरो अर्गा गयारि नोंथांमोनहा बे नोंसिनि बिनानावखौ जोंजों थाबैनो BBW आफादजों जगाजग लानानै नोंनि बिनानावखौ बेंगलरनिफ्राय लांनायनि थाखाय थाब प्लेनिं खालामनांगौ बियो गोबां खस्थ' भुगिनांनानै दंफैयो दिनैहाय दा बेखौनो जों गुरै खावलायहरो आरो गहपुर एरियानि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो जों खावलायहरो जाहाथे नोंथांमोनहा थाबैनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो गोख्रैनो ओमफ्राय जाहाथे न'खरनि मानसिया थाबैनो जोंजों कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हायो आरो बे रमिला बिथांखौ मोजां लामायाव लाबोफिननो हायो दा बेखिनियानो रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ जासिगोन दे फंबाय